Bubagara ayuk lokto PWFT ayuk lokto Kuma botol ayuk lokto O committee wo ani adung juk okara unge at kamora kami ampang kase uri botok sini president hisabe bo oro samu tangani hanoi je lamjok soge je committee no khamani bono ani bono kha kesang bai ang pai phela hamdong sibai ya karo tai jotto ani buri bukuksung oro wo chaide sungbotini buri rok noga asugei tongliya sungbotini sini bubagara no 생그락 즉 응의 승고되니 비니 러고 사무 땅에 하는 하이네 버리 국성로 아니 빨리 한번 배서 버리 되바 액술에 승 사이만우 어하와 액수 조라 시전아 라자 사이 탕만이 하 어하 정 진이 시대버 어그라 자가라 사이만 하이번어 승 사이만 파노 진이 하니 바의 정로 버리고 마 승어 제 너무 하시 근데 땅이요 근서가 그러네 액술에 진이 하시 차번어 승진 어르서가 가네니 만난카 땀이 바의 hingai 진이 하부니 야고 글라이 동만이 하노 승 따모 가이 승 두부이만 그랬더니 아니 버리고 걱정 파디 승뭐 어자라워 진이 무바가라노 승오 하니 말이 승 마음이 바의 가시 제그룹 깜파네니 칸가 한가이 증로게 나고 저라나 버린 바의 어자라나 아니 버리고 걱정 리만이 바의 앙부스간거 아니 버리롱나 앙 어번 그산나니 무슨고 비비노 블레스 비비네 엘라카로 진이 버리고 걱정 응거이 파디 승보 진이 무바가라니 응거이 생크락적 응거이 승 제 라자니 뭐제 목걸리 먹도 뜨여이 제 진이 띠프라 사랑노 못한가니 니 파이마니 라마워 아니 버리고 걱정노 무스간거 아고고이 생크락적 응거이 사문 땅가는 하네 앙 프로텍티 버리롱나 앙 아니 메시스리워 파디 승 기리야 라시아 승 제꾸노 다비마나니 탕가 한가이 아자가 승 사우스나 나나 승 버리럭 다싱 무스간거 진이 포르버벅다 사이 탕가 승 버리럭 꾸노 카이메야 마니 그레이 승 난카 한가이 비비노 자가워 승 तिनी नुकजागै दङ बिबिने एलाकारा पारारगो जे सुराइरक ड्राग्स सालायै बरनि कुनो भबिष्यत करिखा अब हाइ जागावा सिनि बुरिरक जों आरो बसंमा साइतकनाय ताम हंकाय जों बुरिरक समाजनो नायथगै नारनानि करं एबं जों बुरिरक नगो जेकुनो किसुंगै वालायखा हंकाय नुखुं रागनानि जों रोंगो बनि बागै जों बुरिरक बेसिरबाखैनो नुखुं नारनानि करं नि साजांनि जागाव बिसे जागानि बुरिरकनो फायदि जों अ जागाव बसं मा साइतकलायनाय जों तेवसो मा सुबागलायनाय जों एलाका बासिङै सिनि बुरिरक बिभिन्न पारा हामिया साया ngै दङ जों सिनि बुरि बुहुसम आरो जों सुबाय मा सुबालायनाय बनि बागै बारा कप सायो फायदि आनि मेसेज अबनो सिनि बुबागारिनि मकलनि मुक्तिनो जों मुक थांसनामै बिनि जे वान सुगै दंमानि ग्रेटार डिपार्टमेन्ट अ ग्रेटार डिपार्टमेन्ट आनि बुरि बुहुसम सेंकराक ngै जों सामुं तांलायै हनै सांग रिकुतु खावै फायदि जों यागो जों 응거 혹시 보통 아기 담아할 들라이 승 부스강을 잡아와 너컬라시네 하는 저또 버리 북성나 뛰는 어러 아니 부르버심나 블레스니 뭐 프레시덴 마작동어 어 안짜니 인게 자라 프레시덴 자라 포트 그낭이 동네 자라 포트 그리 인게 동타노 파이디승 뭐 어도 파니 바의 사뭉 땅나이 신이 부바가는 승 로게리나이 하는 너럭 부스강니 테스니 지니 정말이워 승 작타르이 에봉 야크 타르베 가이 부흑 타르베 가이 승 빠라 신이 버리 북성나 승 ए पोसानो जों खायलायानो हनै ए आशा বিশ্বাস नारगे आं जत बोरि बुकुक संनो अरनो आनि कक पाइखा जतनो हामबाय फायदि ए कक जरा कपनि बिसिमतिनो आनि बोरि बुकुक संनो आं बारा कक सालिया तिपरा मथा आयुग लक्तो आनि बोरि बुकुक सं आयुग लक्तो आ चिनि जे राजन जे इमां गेटा टिपालेन मन अबबा दाति खाने मानानि उन्तनि सावै आनि अकिचतिया कक सामनि अरनो पाइखा जतनो हामबाय लेके हामबाय जों तिनि सिमना तमाकारि इनको कन्स्टिट्युएन्सिनि जोंनि सोनाराम भिलेज कमिटिनि जोंनि त्रिपुरा वुमेन्स फेडारेशननि एखे बुमा बदलनि जों तिनि खायसे अरबनि इनको पान्दा सुखा अ पान्दानि बिसिंथि जों तिनि अर खायसे कमिटिबो कतालमानखा ब्लाइकेना बरनो जारा तिनि कमिटिबो संजोंनाय पुइला नांबरनो लामसबो बेखाका हामजाफारो तामनि हिंगाखाय जोंनि थिनांनि सबावो बुरिरंनो ब्लाइकेनो नांगो तामनि हिंबा जों साइमानो कुमारी मधुति रूपश्री अ हावा पुलिसनि जुलुमनि बिरुद्धे सभा खायजों थैमानि ओंखाय अ चिनि दफानो मोथांनानि सभावबो गोबांमा बोरै तिनि सिक जरा गोबांमा जागानो थैका उरपातिमा 1996 गोबांमा जागा सभा थायतिनि सलारनो रम पुलिस रम मितलांफोर सेकेन्डारि थिनि बोरिरंनि गोबांमा सभानि मारि गोबांमा बरनि थैखिख्लायमानि कलम थैखिख्लायमानि फान खिख्लायमानि मारि दंगो अमतु याहायकिनो जों तिनि
ब्लेखेनो खातुंगो चिनि बुबागेरानि तिफांबाय तिफ्रा मथानि तिनि वुमेन्स फेडारेशन जों तिनि सिना मुसुक नायथ' तखायो गोबां मा बरगनो मुसुक बरगनो तिनि तुयै जों जर तिनि पान्दाखाय खायमाखा इनका आबुनि बागै जों ब्लेखेनो तंथगो ओंखाय आं साननानै नायो जोंनि बोसकांगो गोबां सभा दङ अ सभावो जोंनि लबि संगै बुबागेरानि सेंक्राजोंगै जों तिनि उनखौ बोसकांगो जोंनि सभानो तेबो फलो गैतलांनानै बागै जोंनि थिनांनि जोंनि बोसा जोंनि बुसुक बुतै रगनो जों बरनो थिनां बा बुंनि तंथाय हा रखलां थानानि बागै जे सभा अ सभावो बरनो जतन लगे माने जों सभा खालायनायनि बागै जोंनि सिङाव कमिटि खालायमांखा म ब्लेखेनो जों तंथगो तामनिका बोसकांगो जोंनि गेटार टिप्रालेण्डनि बागै जों सभा खालायनाय बुबागेरा साखा गेटार टिप्रालेण्ड मा एखाय जोंनि टिप्रा सर जों बानचि मालिया आबुनि बागैनो अ गेटार टिप्रालेण्डनि सभा ताबो COVID-19 पाइथामोननि लगे लगेनो जों हा कलिजोबै जोंनि दफानि न मोखांनानि बागै जों दिनै डेमोक्रेटिक लामाते जों सभाव नखरनाय आबुनि बागैनो जों ताबो तिरखाय अ COVID-19 बिसिं तैफानो जों ताबो प्रिपारेशन कमिटि र खावै जों प्रिपारेशन नाय दंगो तामनि हिंगाखाय जों NRC नि बागैबो जों सभा खालायखा CIB नि बिरुद्धबो जों सभा खालायखा ताबो गेटार टिप्रालेण्डनि बागैबो जों सभा खालायनाय जों तिरखायनि दङ सुप्रिम कोर्ट आगस्ट मासाव हियारिं दङ NRC नि जों साइमानो जों हियारिंगो उंगोय थाखाय जुदि अब उनको जुदि राय उंखाखाय जोंनो कप्लायनाय आसाम बाय टिप्राना आलादा बागैखाय नाखा ओंखाय जुदु तिनि अमसिमिया बुमा बदलनि जे दायित्व ओंखाय तामो कामिओ ताबो ड्राग्स रक्सावै चिनि दफानि चारे काहाम बोरै काहाम सिकला सिकली र ताबो जे देरायतमनि अमनि बागै बरगो मा बुचानाय बरग कामि आमचाइनो नायथका तिसानान बागै बरग दायित्व मानानाय अमसिमिया ताबो डोमेस्टिक भायोलेशन हिनो इंराजी बाय जेता नक खुंगो बुलाय टकलाय मुलाय माने अमनो मोथांनानि क्षेत्रआवबो अ बोरै मथा कायसा भूमिका मानानाय तामनि हिनबा डोमेस्टिक भायोलेशन काय जों कोर्टआव थांलायो केस लायो फैरानि जाहाथे आबर जाते बतिखाय बुजग माने बिसिंते बर न बका हामका तनि मानो जोंहाबो मानायनाय एवं चिनि टिप्रा मथानि तैफांबाय जों एडिसिअ सरकार फाइमानि यागुलो ताबो गोबां मा याफिरि रंनो तंगो बोरै रंनो साक याखुं बायके बानचिनानि इन्डास्ट्रिनि माध्यमे जों बरनो बतिखाय बानचिरिनानि गोबां मा जों ताबो याफिरि रंमै तंगो आं खा खालायो चिनि अ टिप्रा वुमेन्स फेडारेशननि तै थिनांगो चिनि बोरै र कायसा थाङै तंनानि एवं आजिनानि बर लामा नायथुक मानानि हनै आसिक सावैनो हायनो हाय तिनि कमिटि संजांनाय ताइ तिनि अपान्दाव फाइमानजा फाइनाय बेबाकनो आनि खाकाहाम ताइ हामजामा बिशेष करा अनुखुंनि ताखुंनो आं ब्लेखे खाकाहाम मारिओ तामनिखाय तिनि दिनि अवातिनि जराफोरनो दिनि नवासिनो मिटिं खायनानि जागारि मानि बागै ओंखाय आं ताबो चिनि बोरै मथानि अकरा चिनि बुखुकजो चिनि दफानि वानसुकनाय सभा खालायनाय शिबानजलि नुबो